Promote Boro power hunger, not a public servant. Promote Boroआ हायोब्ला गामि गोरा आरो गामिनि क्लाब आफादगिरिबो जा। UPPLआव गोबां उदायथि सुबुं दं, नाथाय गासैखौबो प्रमोद बर'नो नांगौ। प्रमोद बर'आ सासे लुबैसुला सुबुं। बिधानसभा बिसायख'थिनि सान फोसावनायनि उनावनो दा हादोरसायाव राजखान्थियाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड हालामावबो गोबां गोख्रों जादों बिटिसिनि खुंथाय दोलो BPFआ। दोलोनि बिथाखौ गोख्रोङै गोहोगोरा खालामना बियाब दखलनि थांखिजों दिनै 41 नं मानास बिधानसभा बियाबनि सिङाव साउदुर बिथोराव लाइमोन BPFनि दैदेननायाव मोनसे बिसायख'थि सांग्रांथि मेल खुंफुंनाय जायो। मेलाव जायगानि MCLA दिगन्त गयारिया नुजाथिनानै मेलनि बराय बिबुंथि लाखियो। मेलाव लाइमोन BPFनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारिया बाहागो लानानै प्रमोद बर'खौ गोख्रों रावजों सावरायो। प्रमोद बर' पावार हांगार, नट ए पाब्लिक सार्भेन्ट। लोगोसे प्रमोद बर' हायोब्ला गामि गोरा आरो गामिनि क्लाब आफादगिरिबो जाहोनानै गाग्लोबो कास्टम बसुमतारिया। এটা প্রমোদ বড়ো দাদা MLA টিকিট এনাউন্স কৰিলে তেখেতে তামোলপুৰত খেলিব, গৈবাৰীৰ MCLA ৰাইজৰ সভাৰ সাংসদ আৰু মই অনুৰোধ কৰোঁ আৰু প্ৰমোদ বড়োৱে গাঁওবুঢ়াও লওক, তাৰপিছত তাৰ ক্লাবত যদি কিবা প্ৰেচিডেণ্ট আছে ছেক্ৰেটাৰী ইটোও ল'ব। এইটোৱে বুজা যায় যে প্ৰমোদ বড়োৱে পাৱাৰৰ কাৰণে হাংগাৰ। হি ইজ এ পাৱাৰ হাংগাৰ, নট এ পাব্লিক সাৰ্ভেন্ট। फारसेथिं BPFनि दैदेनगिरि एबा फेरगाव परिषद बियाबनि TCLCC मासिगिरि बिक्रम दैमारियाबो बाहागो लानानै BPFनि बिजाथिखौ देरहाहोनो खावलायनायजों लोगोसे एबसु नागारना बावैसो UPPLआव जगदान जानानै MLA बिसायख'थि बादायनो ओंखारनाय दिपेन बर'खौ गोख्रों रावजों सावरायो आरो प्रमोद बर'खौ गादि लुबैसोला होनानै सावरायो बिक्रम दैमारिया। এই কাকো নিদিয়ে, এই সাধাৰণ ব্যক্তিৰ লগত থকা নিজৰ মানুহ মানে আকলি ল'ব পৰা ব্যক্তিয়ে নহয়, তেখেতো ৰঙিয়াৰে ব্যক্তি। এই তামোলপুৰৰ এই BTCৰ ৰাইজৰ মন কেনেকৈ জয় কৰিব পাৰিব? প্ৰমোদ বড়ো মানে বহুত কথা ক'ব গ'লে লাজ পাব। सालबारनिफ्राय शाकिल आहमेदनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।